बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हस्तिनापुर बिजनी मौजा दखरा एबसनि बेन्दोंनि बरथारि गामिनि नयनज बसुमतारिया देग्लायनि APSC जों खुंजानाय इंस्पेक्टर ऑफ स्टैटिस्टिक्स इन द डायरेक्टरेट ऑफ इकोनॉमिक्स एंड स्टैटिस्टिक्स अंडर ट्रांसफॉर्मेशन एंड डेवलपमेंट डिपार्टमेंटआव उथ्रिसार जानो हादों। बर'नि फिसा नयनज बसुमतारि बिथांखौ दिनै हस्तिनापुर बिजनी मौजा दखरा एबसनिफ्राय आर'नाइ फालिजों बरायदों। लोगोसे बिथांनि बिमा प्रतिमा बसुमतारि आरो बिफा लकिकान्त बसुमतारि बिथांमोनखौबो गांसे गांसे आर'नाइ फालिजों बरायहैदों। बे समाव APSC उथ्रिसार जानो हानाय बर' फिसा नयनज बसुमतारि बिथाङा जोंनि बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों मा बुंखो आबुङै मिथिनानै लादो। बरायग्रोबाय बे समाव नोंथाङा APSC आनजादाव उथ्रिसारनानै माबायदि मोनदों? आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेनो बे पस्टआ जाहैबाय APSC जों खुंजानाय फर द पोस्ट ऑफ इंस्पेक्टर ऑफ स्टैटिस्टिक्स। बेयो तारमाने बे APSC नि आनजादनि जों खुंजानाय माने स्पेशली तारमाने याव डिजायर्ड क्वालिफिकेशन नांगौ आरो किन्तु सिस्टेम एखेयानो बेयावबो मोनथाम स्टेजाव एग्जामा जायो जायनि कारणे तारमाने बेयाव एटलिस्ट माने मिनिमाम क्वालिफिकेशनानो याव मास्टार्स नांगौ आरो सेकेंड क्लास मास्टार्स MA MSc इन इकोनॉमिक्स स्टैटिस्टिक्स आरो मैथ्स बेखिनियावनो आं मोनसे आरो माने दडगम जाबाय थादों जे माने APSC माने CC जितु कम्बाइन कम्पिटिटिव एग्जाम होनो ओमफ्राय आरो मोनसे जाहैबाय जोंनिया इयो एक्सट्रा तारमाने APSC आ बेयाव कम्बाइन कम्पिटिटिभआव बेखौ सोजरा तारमाने कम्बाइन कम्पिटिटिभआवनि भितराव फैयो जेनेबा APS ACS ओमफ्राय लेबार इंस्पेक्टर ऑफ टैक्सेस इंस्पेक्टर ऑफ एक्साइज ओमफ्राय बे जाबाय जोंना इंस्पेक्टर ऑफ स्टैटिस्टिक्स माने बेयाव डिजायर्ड क्वालिफिकेशन जायनि कारणे तारमाने बेखौ स्पेशली APSC आ कन्डाक्ट खालामो। बे CC माने कम्बाइन कम्पिटिटिभ एग्जामाव बेनि कारणे मिनिमाम क्वालिफिकेशन जाबाय सिम्पल ग्रेजुएट जाबानो जायो किन्तु जोंनि बे एग्जामनि कारणे आरो इंस्पेक्टर ऑफ स्टैटिस्टिक्सनि कारणे नोङो मिनिमाम क्वालिफिकेशना सेकेंड क्लास मास्टार्स डिग्री नांगौ आरो अकल मोनथाम साबजेक्टआव मैथ्स स्टैटिस्टिक्स इकोनॉमिक्स आरो आङो इकोनॉमिक्स डिपार्टमेन्टनिमोन आङोनि जितु माने जों कलेजाव फरायबाय थानायाव बोसोरनै आङो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै मावदोंमोन ओमफ्राय गुवाहाटी मुलुगसोलोंसालियावबो आङो जिउ इउनिट एबसुनि एसिस्टेन्ट ट्रेजारारमोन आरो 1920 बेस्टआव आरो बेनो जे नोंहा जुदि फरायनाय गोसोआव माने इन्टारेस्ट दङबाथाय साक्सेस जानाया खानसे नङा खानसे साक्सेस जागोन माने ओरैबायसा जानांगोन जे नोङो फरायनानै मोजां मोननाय जानांगोन आरो माने एनि टाइम माने खिथाबदो कानेक्सन थानांगोन आरो माने आंथ' ओरैमोन जेनेबा आङो जिखुनु इट्स एन्ड एभ्रि टाइम माने ट्रेनाव जार्नि खालामबाबो बासजों जार्नि खालामबाबो आङो थारमाने मबाइलाव नायबाय थायोमोन आरो जिखुनु निउस बा इन्टारनेट निउस बा कारेन्ट एफेयार्स बिदिखौ नायबाय थायोमोन आरो बे कारणैनो आङो साक्सेस जानो हाबाय दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं जेबो कचिं लायाखै निजेनो सेल्फ स्टाडिस खालामदोंमोन बेखिनियानो आरो कचिं लायाखै आं स्कुलिंखौ खालामदो कर्दैगुरि हाई स्कुलनिफ्राय ओमफ्राय ग्रेजुएसन आरो माने HS खौबो आरो HS प्लास ग्रेजुएसन आङो खालामदो BSB कलेज सुरुपेटानिफ्राय आङो BSB कलेज सुरुपेटायाव ग्रेजुएसनाव टपारमोन एमंग अल द APR स्टुडेन्ट्स इन द कलेज BSB कलेज सुरुपेटा देन आङो ओमफ्राय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव इकोनॉमिक्स डिपार्टमेन्टआव एडमिशन लादो ओमफ्राय आं रिसेन्टलि पास जादों आरो ना 2020 आव आं पास जादों ओमफ्राय बेनि उनाव 2020 बाबो जोंनिया तारमाने रिजाल्टआ 2021 आवसो ओंखारदों कर'नानि कारणे एसे डिले जादों आरो माने रिजाल्ट होनायाव ओमफ्राय जास्ट माने जेब्ला आंना मास्टार डिग्रिया रिजाल्ट होदोंमोन ओमफ्राय बे समावनो बे एप्लाइआबो जादोंमोन आरो ओमफ्राय बाय लाक आं बेयाव एप्लाइ खालामनो हादोंमोन आरो इन्टारनेटनि जितु मार्कशीट बेजोंनो एप्लाइ खालामनो हादोंमोन ओमफ्राय बिदिनो जेब्ला एप्लाइ जाखाबाय नालाय आङो फरायबाय थाबायमोन ओमफ्राय फरायबाय थानानै नै दा 2020 नि 20 तारिखआव 20 आगस्टआव रिजाल्टखौ होनाय जाबाय आरो बेसे डिक्लेयार खालामदो आङो बिदिनो आरो फरायनायाव हदाय रिलेटेड थायोमोन आरो नोंथाङा सोरनिफ्रायबा थुलुंगा मोन्दोंमोन नामा? थुलुंगा माने जोंनि जितु माने इउनिभार्सिटियावनो फरायबाय थानाय जोंनि सिनियर दंमोन बिसोरो प्लेनिं एसिस्टेन्ट प्लेनिं अफिसाराव मोनलांदो खानै जोंनि इकोनॉमिक्स डिपार्टमेन्टनिमोन बिथां आदामोननिफ्राय आङो बहुतखिनि तारमाने माबायसा एमपिआर इन्टारभिउ जानांगौ माबायसा फरायनांगौ बिदि गाइड लादोंमोन आरो माबायदि बे आनजादखौ होनो थाखाय थियारि जादोंमोन नोंथाङा?
बे आनजादखौ होनो थाखाय आङो माने जितु माने स्टुडेन्टसफोरा जेब्ला थारमाने ग्रेजुएसन प्लास एचएस आव मोजाङै थारमाने साबजेक्टनि सायाव स्पेसिफिक जानांगोन आरो स्पेसियलाइज जानांगोन नोङो हयथ' नोङो इकनमिक्स बा मेथ्स बा स्टेटिस्टिक्स जिखुनु नोंनाव माने प्रपार नलेज थानांगोन आरो साबजेक्टनि सायाव जिहेतु माने बे स्पेसियलाइज्ड डिपार्टमेन्ट नालाय आरो बेखायनो ओमफ्राय आंनिया जिहेतु आङो माने नेटबो क्वालिफाइ जादोंमोन एट द सेम टाइम माने 2020 निफ्रायनो माने 2020 रिजाल्ट ओंखारदोंबाबो थारमाने 2025 प्रिपेयार खालामनानै आनफर्चुनेटलि आं जेआरएफ मोनाखैमोन 0.25 कारणे ओमफ्राय जेआरएफ मोनबा आं पिएइचडि सानदोंमोन आरो ओमफ्राय एट द सेम टाइम ओमफ्राय आं बेखौबो माने कम्पिटिटिभ एग्जामनिबो प्रिपेरेसन खालामबाय थायोमोन आरो ओमफ्राय बिदिनो बे एग्जामा मोनथाम स्टेजाव जायो रखम प्रिलिम्स हिसाबै 100 मार्कनि जायो ओमफ्राय बेयाव जेनेरेल नलेज थायो जेनेबा जेनेरेल नलेज गासिबखौबो जेनेबा ओमफ्राय उनाव बेयाव बांसिन माने एरिया जाबाय जोंहा स्टेटिस्टिक्स आरो मेथ्सआ बांसिन फैयो आरो कुइसन पेपाराव एमएनएमसिकिउ ओमफ्राय उनाव रिटेन जायो अपसनेल लानो हायो नोङो इकनमिक्स जाय माने जेराव अपसनेल दङ जाय लायो थारमाने माने इकनमिक्स बा मेथ्स स्टेटिस्टिक्सनि भितराव आरो ओमफ्राय उनाव जा एसे कम्प्रिहेनसन ड्राफ्टिं ओमफ्राय रिपर्ट राइटिं बेदि थायो आरो ओमफ्राय फाइनेल भाइभा थायो ओमफ्राय बेखिनियानो आरो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नागिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिबाय नंगौ बिथाङा दिनै एपिएससि आनजादजों जि खुंजानाय इन्सपेक्टर अफ स्टेटिस्टिक डाइरेक्टर बे आनजादाव बिथाङा मासिखौ मोननो हादों जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनै बर' हारिनि गेजेरावबो बिथाङा दिनै एपिएससि आनजादजों खुंजानाय बे मासियाव मोननो हादों आरो लोगोसेनो बिथाङा जोंजोंनो लोगोसे क्लास फ्रेन्डमोन बिथाङा दिनै थाङै बे मासियाव मोननो हादों आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंनि बे दख'रानि बेन्दोङाव थानाय बटारि गामिनिनो बिथाङा सासे सुबुं आरो लोगोसेनो बिथांखौ जों दिनै हस्तिनापुर बिजनि मौजा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांखौ जों बरायनाय हाबाफारि लानाय जादों गोजोन्थों नोंथांमोननि बेन्दोङाव दि सासे एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हादों बे समाव नोंथांमोना माबायदिहाय दानि आथिखालनि लाइमोन आरो सेंग्राफोरनि लाइमोनफोरखौ मा फोरमायनो सानगोन आरो मा मेसेज होनो सानगोन बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा बिथाङा जे जोंनि बे बर' हारिनि बे आनजादाव उथ्रिनानै जे बर'नि जाखांफुनाय बर' फरायसा आफाद बिथांमोनाबो बेफोरबायदि नाजानो जुजिनांगोन आरो लाइफआव स्ट्रागल खालामनो जुजिनांगोन अब्लासो दिनैसिम बेबायदि थांखियाव सौहैनो हागोन होननानै आंहा बुंथिनानै बेबायदि मेसेजखौ होनाय जायो आरो बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन